Cinjai hai mobile. Hai. Zoom di habu gele deng. Zoom di habu gele. Wan. Kacau. Oh, sarwa sarwa. Sarwa ho jambi. Ai jari. Baba bela bisi sabai tu. Figna fuya the. Gobori deng hopfैगोन hai mani phadaw bele. Water supply आङो दै लांफैदोंमोन आधा घन्टासो जमनानै बिसोर आंखौ हाब्रु फुनदो फैनानै बाग्रायजोब्बाय सालाफोरखौ हे लोगोफोर गुड मर्निं दिनै मा खामानियाव गोनां नोंथांमोन देखायगासिनो बोरा दै गुदुङा लाबो होनदो थ' लोगोफोर दिनै जोंहा जांख्रा फोथाराव दब्लायब्रै दङ माइ गायनो ओमफ्राय सनिया सुनालि मोनफैगोन आनै मोनफैगोन बुथारबाय दिनै हांसो मानै बुथारबाय थ' आं माइ गायहैथ'ला नालाय थाखाला आङो बाखादों आं हाब्रुआव ओंखायनो आं हांसो गां फुनोसै दै गुदुङाव सोमगासिनो गिदिरथार थ' गाइसबो हांसो गां फुनायाबो बिराद खस्थ' दङ होननाय बायदि मोनसे थाख फुखांबाय सानैखौ एबार सिंगियाव फुलायदो बिराद बरिं खामानि खिन्थु दे मा गां फिसा फिसा थायो मा डिस्टार्ब खालामो आइसो आं 산도 dumnya nunga san dumang ada blas aku lebe Nana nunggu hangsो गां फुनो हाबाय ना नेक्स्ट टाइम जितिया जाहा हांसो बुथारगोन ना मा नोंबो गां फुनांसिगोन नाय ओंखायनो आं भिडिअ लाखिखाबाय जाहाथे बियो थगायनो मोनला आरोना आं रोङानो होनफ्लागोन ना बियो बिराद सालु वाव नायलाय मानो खनसे दा सानैजों गां फुगासिनो আজি ব্লগার না হে আজি ময়ে ব্লগার কারণ মাইনা মামিনে বাইনা হদो Mana langsung dia mobil kau? Mana boy? Ay, mobil siapa lagi? Nah, tong nongan ini be.
जाबाय बानाय फैदो हनै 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 केमेरामेना दिनै मा होनो केमेरामेननो मबाइल मालिका दिनै हांसो फुनानै भिडिअ बानायनो मोनाखै तो guys man हाब्रु आं फोथाराव सफैबाय वाटार साप्लाइआव आङो दै लांफैदोंमोन आधा घन्टासो जमनानै बिसोर आंखौ हाब्रु फुनदो फैनानै बाग्रायजोब्बाय सालाफोरखौ आंहा वाटार साप्लाइआव दै लांफैनायानो लस जादोंमोन इसोर हा हाय होनो किरेमसेया हनै आर्मि नागिरदों आर्मि साख्रि नागिरदों नै माबा बुंनो थंगालिफोर नै मबाइल मालिका गायफैगोराखैमोन दोनो आं मालाय हांसो आं फुदों आइजों खामानियाव दों नांगौ सासेबो साफा दोराखै बुरैनिफ्राय सिख्लानिफ्राय गोरलैनिफ्राय साफा बोरो अ आबै दाउरि बानुवारि हि आबै दाउरि बानुवारि खेबेक थांफा जाम्बिफोर नोंसोरबो थांफा हाब्रु लांफा नोंसोरबो थां होसोगासिनो जाहा दाखौ ओइ आबै खि पोला बानरे दाउरि बानरे थांसन थां Zaria Abro penuh sang nada kau apa ya Husa Thằng Phan đi phải lễ Ikut sa Lama lama Bulan yang ni sebenarnya. Ultatin jah. Habru kalau dia dong. Handshake berapa? Bapak lo? Ayo foto keep. Kalau जोङो फोथाराव खारसं आया बुद्रुहै लास्ट माइ गायनाय जोबनायनि जोङो गासिबो गुसुं जाजोबबायमोन नालाय गुफुर जानायनि गासिबो कफेयानो फिसा आंनानै दिनै वाव नाइस लेखाय बे सोर मिथिगौना हाय होनलाय इथिंजाय हाय होन मबाइलाव जों दिनै हाब्रु गेलेदों खाथियाव
गोरा जादों खालिया Kalar tamen nih. कालार थांगोन गुफुर गस्ला नांना नाय दहाय फुङाव गुफुर गस्ला गाननाया सेस आइ फै साहा फुदुंनो Hai guys. Nih yang hablu ladeng. iya wah oमफ्राय सोरखौ मोनगोन मादैखौनो मादैजों होजागोन थां मादैजों होजागोन सेस गायखांनानै थांगासिनो न'सिम आइ नन' साहा लाबोनांगौ नोंथां आंना गस्ला गुफुरा सेस डिसकालार जाबाय जोबथा गायनायनि लोगोफोर बागाय जाबाय गोदोनायाव हमदोंमोन आं फार्स्टआव आं बैयाव वाटार साप्लाइनि बाथरुमाव दुगैदोंमोन आरो हाबदोंमोन आरो थाखुमादोंमोन गोबाव नेदों होफैगोनहाय मानि एफा दावराव बेलाय मालाया फुगारगासिनो गावरा खावलायाव गैया र' एसे खावलायफोरनि ओमफ्राय गन्थं सेस नोंखौ होसिगोनसो आं नोंखौबो फोरनिन्दा नोंखौबो फोरनिन्दा नोंखौबो फोरनिन्दों नोंनि खर'आव गैयानो माथो सारिगासिनो दाबो सालाबा जोंनो फोनजानो गिजोब्बाय खोमा थ' दुगैना लाबाय वाटार साप्लाइआव एसे एनै खानायाव फोथारनि बेजों हाबजोब्बायलै खोथियाफोरनि बेजों खोथियायावनो लामायाव सालाबाय साहा फैग्रायाबो मोनबाय सेस नोंसोर सानैया साफाद्राय गोथाव जाम्बि मा जाखो आंनाबो फन हरदों बे साननानै थांबाय बालि हिङा ओंखाम इसोर न'आव थांना दुगैना फैनानैबो जाहोनाव फैनानैबो ओंखाम जालायलायबाय जोङो ओमफ्राय आं ओंखाम जानाय माने ब्लगखौनो लाना बावगारबाय थायो र' बांसिन ओइ जे मोनसे रिल्स दङ तू मेरे से प्यार करता है कि नहीं करता है बे जोंना बे बिदि तू मुझे प्यार करता है कि नहीं करता है नामा मोनलाय बायबा मालायसो दं नालाय दं एकदम बिसार बोरो नोंना बोरायलायदो dong, kali ekor dia. aktor गैबावनो बेसोरा mingle single दिनै जोंहा गायनाया जोब्बाय ओमफ्राय नै देखायजानो गिनाया मोखां खोबखाबाय माने गायनानै गोसोम जादों नालाय नोंलाय नोंबो लाखागोन नामा आयौ जि मोजां बाथ्रा होदों थ' थेंक इउ स' माच गाइस दिनैनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय